Hello friends, बरायबाय Bodo Job.III YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। Latest update बेनो जाबाय Direct Recruitment 2022 गासै पस्टआ थागोन Gr.III आरो 4 खौ लानानै 26,441 vacancies। बेयाव हौवाफोर हिनजावफोर गासैबो एप्लाइ खालामनो हागोन including physically handicapped। नोंथांमोना 4% रिजार्वेशन मोनदों जोबोद चान्स दङ जायफ्रा फिजिकली हेन्डिकेप नोंथांमोना एप्लाइ खालामथार दा हगार बेयाव जोबोर मोजां चान्स दङ 4% रिजार्वेशन दङ। बिनि अनगायैबो अल आसाम कैंडिडेट एप्लाइ खालामनो हागोन बैसोआ गाहायसिनानो 18 इयार्स गोजौसिना 45 इयार्स नाथाय जायफ्रा फिजिकली हेन्डिकेप 50 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हानायनि चान्सखौ मोनदों ओंखायनो दा नागार एप्लाइ खालामथार। आरो बेखौ मिथिनाया जोबोर गोनां माने डाइरेक्ट बेबादि कमिसन दाखो आरो मारै नोंथांमोना आनजादखौ होनांगौ एबा आनजाद थागोन ना थाया खायसे खायसे कनफ्यूज खालामदों बा खायसे खायसे चेनेलाव मोनदों आनजाद जाया होनलाबायदों बे जोबोर मिस्टेक जादों तो बिथांमोना जाहाथे मोजां आपडेटखौ होयो बयबो दा बे साख्रियाव कमन एग्जाम जागोन ओके कमन एग्जाम जागोन हेल्थनि बादि नोंथांमोना मोनसेल' आईडी मोननाय जागोन आरो बे आईडीजोंनो एप्लाइखौ खालामनो हागोन। दा बेखायनो नोंथांमोना Gr.III Gr.IV आव जायफ्रा एलिजिबल जायो एप्लाइखौ खालामदो जेब्ला 11 एप्रिल जागोन आरो लास्ट डेटआ 30 मेसिम थागोन। फार्स्ट अफ अल नोंथांमोना बे डिटेलखौ मिथिग्रोनांगोन जे मानो बेबायदि कमिसन दानाय जाखो दा बेखौनो आं नोंथांमोना हानायसेबां डिटेलखौ लाना फैदों बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलां। दा Gr.III आरो Gr.IV नोंथांमोना मोन्नैबो भिडिअ मोनखाबाय आरो दासिमबो नोङो नायाखैबा थ' डिसक्रिपसनाव मोनसे लिंक दङ थांनानै नायहै Gr.III Gr.IV एक्सट्रा दंखायो लिंकआ बेयाव थुनानै नायबानो जाबाय। दा बेनिफ्राय जोंहा दानिया माखासे डिटेलखौ नायनोसै बे डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एबा सिलेक्शन बोर्डखौ सोर दाखो आरो बबेयाव दाखो माला दाखो बेखौ नोंथांमोना डिटेलखौ होदों आं बेनो जाबाय Bodo Job.III YouTube चेनेलाव। दा बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ हानायसेबां नायलां आरो हानायसेबां शेयार खालाम आरो नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंबाबो साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबायदि जबनि आपडेटखौ मोननो आरो लोगोसे एप्लाइ प्रसेस भिडिअ फैगोन बेनो जाबाय 11 एप्रिल जानाय लोगो लोगो मोनगोन हाउ टु एप्लाइ मबाइलाव नोंथांमोना मोननाय जागोन। तो दायो जों फैबाय पर्टेलाव बेनो जाबाय आसाम स्टेट पर्टेल मोनसे क्रिएट खालामबाय बिसोरो दा बे क्रिएट खालामनानै बिनि आन्डारावनो मोनसे कमिसन दानाय जाबाय। दा नोंथांमोना खोनादों जानांगौ मोनसे कमिसन दाबाय आरो बे कमिसननि आन्डारावनो गोबां साख्रिनि बायदिसिना पस्टआ ओंखारबाय थागोन आरो बिथांमोना मोनसे सिलेक्शन बोर्ड दानाय जादों आरो बे सिलेक्शन बोर्डआनो बिथांमोनाहाय सिलेक्शन खालामसिगोन जे नोङो बबे पस्टआव नों एलिजिबल जायो बबेयाव साख्रि मोनो बेयावनो हरनाय जागोन। नाथाय बिनि आन्डारावनो गोबां डिपार्टमेन्ट थागोन जेरै एग्रिकालचार इरिगेसन सेरिकालचार बेनिफ्राय गोबां रोखोमनि थागोन जेरै सयल कनजारभेशनबो दङ बेनि आन्डाराव नोंथांमोना जेराव पस्ट मोनदों एप्लाइखौ खालामदो। एप्लाइ लिंकखौ नोंथांमोना मोननै मोनगोन सेभायाव मोनसे मोनगोन बेनिफ्राय नैबे मोनसे मोनगोन assam.gov.in पर्टेलाव फैनानै एप्लाइ खालामनो हानायनि अपसनखौ मोनगोन। दा बेयाव Gr.IV पाब्लिश खालामग्रोबाय बिसोरो अफिसियेल नटिफिकेसन हिसाबै दा C माने क्लास होनना बुजायदों क्लास 3 आरो क्लास 4 एबा Gr.III Gr.IV दा बेयाव मोनसे कमिसन दानबाय आरो बे कमिसना जाहैबाय नै नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों गोजौआव एसे नटिस खालाम बेनो जाबाय स्टेट लेभेल रिक्रुटमेन्ट कमिसन मोनसे SLRC जोंहा जेरै दंमोन जेरै जोंहा आसाम पुलिसाव दंमोन SLPRB होननानै थिग बेबादिनो SLRC मोनसे कमिसन दानाय जाबाय आरो बे कमिसननि आन्डारावनो गोबां एग्जाम कन्डाक्ट खालामगोन बिसोरो आरो बेयावनो रानि नोंथांमोना साख्रिखौ होनाय जागोन। जेरै Gr.IV आरो Gr.III गोबां डिपार्टमेन्ट थागोन बेनि आन्डारावनो गोबां डिपार्टमेन्टआ फैगोन आं बुंखादों लोगोफोर SCC बादि जेरै CRPF दङ VIII दङ SSB दं थिग बेबादिनो गोबां बेयाव एग्जाम कन्डाक्ट जागोन बिनि आन्डारावनो साख्रिखौ नोंथांमोना गुबुन डिपार्टमेन्टआव पस्टिं जागोन। दा मोनसे काट अफ थांगोन जेरै हमना ला पिअन लेभेलाव काट अफ बेसेबां थांगोननो एग्रिकालचाराव बेनिफ्राय सेरिकालचाराव बेसेबांखिनि थांगोननो दा बे नोंनि नाम्बारनि मोननायनि सायावसो जेराव काट अफ थाङो बेयावनो नोंथांमोना गोरोबबानो साख्रिखौ मोननाय जागोन आरो बेबादि प्रसेसआव खालामदों आसाम स्टेटआ दायो गोदान कमिसन आरो जोबोर मोजां जादों बियो मानोना मोनब्रै डिपार्टमेन्टजों खनसेनो एग्जाम जासिगोन आरो सर्ट प्रसेसआवनो साख्रिखौ होनाय जासिगोन बेले बेजे जेबो गैला एक्सट्रा एग्जाम बाट नोंथांमोना Gr.III आरो Gr.IV आव नोंथांमोना एग्जामखौ एक्सट्रा होनो मोनगोन। तो दानिया जोंहा Gr.IV आव भेकेन्सिया दंमोन 13,300 जेराव मिनिमाम फरायनायानो गाहायसिन फरायनाया नोंनि 8 पास बेनिफ्राय गोजौसिना HS पाससिम नोङो बेयाव फरायनो दङबा बे पस्टफोरावहाय एप्लाइखौ खालामनो हागोन आरो नाथाय Gr.IV ओरैबायदि मोनसे रुल्स खालामदों जे स्टेट लेभेलाव दायो गोदान नैबे एग्जाम कन्डाक्ट खालामगोनाव बेनो जाबाय नोंथांमोना नुनो मोनदों जायफ्रा डिग्री पास जाबायनो बे पस्टआव एलिजिबल जाला ओंखायनो Gr.IV नोंथांमोना क्लास 8 निफ्राय क्लास 12 पाससिम एप्लाइ खालामनो हागोन आरो अपसन दंखायो जायफ्रा डिग्री पास जाबाय HS पास जाबाय नोंथांमोना Gr.III लेभेलाव एप्लाइखौ खालामनो हागोन आरो बैसोआ 18 निफ्राय 40 इयार्स। नाथाय मोनसे बाथ्रा नोंथांमोननि एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव जुदि डिग्री पास गैयाबा नोंथाङा जुदि डिग्री पास जाबाय नाथाय डिग्री पास गैयाबा HS पासल' दङबा नोङो एप्लाइखौ खालामनो हागोन नाथाय बै एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआवनो गासैबो डिटेला थाखाय नोंनि क्वालिफिकेसना
बेयावनो नायगोन आरो बेयावनो रिजेक्ट खालामगोन जुदि ग्रेड 4 एप्लाइ खालामबाबो नोङो ग्रेजुवेट बा बेयावनो रिजेक्ट खालामगोन ओंखायनो थ' सानै हयै नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय बैसोखौथ' मिथिखायो आप टु 18 निफ्राय 45 इयार्ससिम फिजिकेलि हेन्डिकेपफोरा 50 इयार्ससिम आरो जोबोर मोजां 4% रिजार्भेसन दङ थ' एप्लाइ खालामथार एग्जाम फिसा ओरैबायदि जागोन ग्रेड 3 ग्रेड 4 एक्सट्रा दा ग्रेड 3 आव जोंनिया 250 खालामनांगौमोन बेनिफ्राय ग्रेड 4 आव 150 पे खालामनांगोन अनलाइन थ' बेनिफ्राय सिलेक्शन प्रसेसआव नोंथांमोननो डिटेलखौ लांखानोसै बेनो जाबाय फार्स्टआवनो एग्जाम जागोन अके फार्स्टआवनो एग्जाम जागोन एग्जाम जाया नङा गोबां कमेन्ट्स खालामदों एग्जाम जायो अके एग्जाम जागोन आरो फार्स्टआव एग्जामा अफलाइन जागोन OMR डाउन जागोन नेगेटिभ मार्किं दंना गैया बेखौ अफिसियेल नटिफिकेसनाव मिथिसिगोन बेयाव होथ'वाखै बाट जेब्ला फुल अफिसियेल नटिफिकेसन फैगोन ना अब्ला डिटेलखौ मिथिसिगोन नाथाय फार्स्टआव एग्जाम जागोन बेनिफ्राय पार्सनेल इन्टारभिउ एबा भाइबा लानाय जागोन आरो ओरैबायदि ग्रेड 4 आव नोंथांमोनखौ फार्स्टआव एग्जाम बेनिफ्राय लास्टआव भाइबा लागोन बा अरेल लागोन नाथाय ग्रेड 3 आव बेनो जाबाय एग्जामाथ' जाखायो 100% एग्जाम बेनिफ्राय ग्रेड 3 आव स्किल टेस्ट एबा प्रेक्टिकल टेस्ट लानाय जागोन जेरै जुनियर एसिस्टेन्ट एकाउन्टेन्टफोरावहाय प्रेक्टिकल टेस्ट लागोन नोङो कम्पिउटार रोंदा रोङा मानोना कम्पिउटारावसो खामानि जायो नालाय बेखायनो बे प्रसेसखौ लानाय जादों आरो 100 मार्क्सनि जायगाना 175 जागोन बे क्लियार जाथ'वाखै नाथाय 175 जागोन बादि बुंदों ग्रेड 3 लेभेलाव टटेल गासैखौ लानानै दा बेनि सायाव जेब्ला अफिसियेल नटिफिकेसन ओंखारबावो डिटेलखौ होगोन दा नोंथांमोना बुजिग्रोबाय बेनो जाबाय कमिसन दाबाय आरो बे कमिसननि आन्डारावनो एग्जाम कन्डाक्ट जागोन आरो बे एग्जाम पेपारा अफलाइन OMR जागोन नाथाय बर' एसामिस इंलिश थागोना थाया बेनि सायाव डिटेलखौ नोंथांमोना फैबाय थानाय समावहाय मोननाय जागोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव